उत्तर प्रदेशआव रेलनि जाब्रबथायखौ लानानै फैदों गोदानै मोनसे बिग आपडेट। विशाखापट्टनमनि विजयनगर जिल्लायाव जानाय रेलनि जाब्रबथायाव दावबायारिफोरनि जिउ जोबनायनि हारा बांनायनिफ्राय बांगासिनो दं। बे समाव मोनसे बिग ब्रेकिं। विशाखापट्टनमनि रायगड़ मोखां जानानै थानाय रोजा रोजा पेसेन्जार दावबायग्रा लाखिनानै दोननाय रेलआव गुबुन मोनसे रेलआ गिख्रंथावै सौग्रावफैनानै गोबां सुबुंनि जिउ खहा। रेल जाब्रबथायाव साफा साफा जोखोम जानानै थानाय दावबायारिफोरनि जिउ जोबलांगासिनो दं। दासिमहालागै विशाखापट्टनमनि रेल जाब्रबथायाव 14 दावबायारिफोरनि जिउ जोबनाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मैया जाब्रबथायाव जायगायावनो 7 जिउ जोबदोंमोन आरो दिनै फुंनि समसिम 10 जिउ जोबदों आरो दासिमहालागै 14 दावबायारिफोरनि जिउ जोबनांदों आरो गोबां मानि गाज्रिनो जोखोम जानायफ्रा देहा फाहामसालियाव जिउजों जुजिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। अभी हमारा जो रेस्क्यू ऑपरेशंस हैं वो आगे हम लोग लाए हैं। तो अभी प्रेजेंटली हमारे पास ये शाम तक हम लोग एक्सपेक्ट कर रहे हैं कि कंप्लीट रेस्क्यू हो जाए, ट्रैक फिट आ जाए। और इसमें आपके माध्यम से हम लोग पब्लिक को जो भी दे रहे हैं वो ट्रेन कैंसिलेशन है। 45 ट्रेन का कैंसिलेशन है, जो पार्शियली कैंसिलेशन और डाइवर्जन है वो अराउंड 41 ट्रेन का है, और जो ट्रेन रिशेड्यूलिंग का है वो 4 ट्रेन का प्रेजेंटली जो डेथ्स हैं वो 14 अनफॉर्चुनेट डेथ्स हैं, और जो इंजरीज़ हैं वो मोर देन 50 अराउंड इंजरीज़ हैं। जो एडमिटेड उनमें से एडमिटेड हैं वो 29 अभी एडमिटेड हैं, बाकी डिस्चार्ज हैं।